हेलौ लोगोफोर, आङो दिनैबो जबनि आपडेट लाबोबावबाय। बे जबआ डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटिनिफ्राय फैदों आरो बेनि पस्टआ बेसेबां आरो मा पस्ट दङ गासैखौबो आं खोन्थागोन बे भिडिअनि गेजेरजों। बिनिखायनो भिडिअखौल' जोबजासे नायबानो जाबाय, अब्लानो बुजिनो मोनगोन। आरो बे साख्रिनि पस्टनि नामा फ्रन्ट अफिस क'अर्डिनेटर, बेनिफ्राय पियन दङ आरो बेनि लास्ट डेटखौ बेयाव होनाय दङ 6 आगस्टआव लास्ट जागोन। नोंसोरो रेडि जाना थादो। बेयावहाय होनाय दंखायो DLSA रिक्वायरमेन्ट 2021, बेनिफ्राय बेनि ग्रेडआ 4। बेयावहाय एज लिमिट होनाय दङ। एज लिमिटआ 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि गेजेराव थानाय केन्डिडेटफ्राल' एप्लाइखौ खालामनो हागोन। जेन'बा बेयावहाय डाइरेक्ट वाल इन इन्टारभिउ जागोन। जेन'बा नोंसोरो बेखौ एप्लाइ खालामनांनाय नङा, डाइरेक्ट नोंसोरो थांनानै इन्टारभिउल' हैनो नांगोन। जेन'बा बेयाव रिटेन एग्जामबो थानाय नंला। जेन'बा नोंसोरो बे जबखौ मावनो गोसोबा डाइरेक्ट नोंसोरो थांनानैहाय नोंसोरो इन्टारभिउल' लाहैनांसिगोन। नोंसोर बे गासैबो एडभार्टाइजमेन्टखौ नोंसोरो नायजोबबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव 1 नाम्बाराव होनाय दङ नेम अफ पस्ट फ्रन्ट अफिस क'अर्डिनेटर, बेनिफ्राय बेयावहाय पस्टआ 1 दङ। बेनिफ्राय सेलारिया 20,000 निफ्राय स्टार्ट जागोन। बेनिफ्राय बेयावहाय जेन'बा सोलोंथाइखौ बिदों ग्रेजुवेट जानांगोन, जिखुनु जा स्ट्रिम लानानै पास जाया मानो। बेनिफ्राय बेयावहाय 6 मान्थनि कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जानांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ ग्रेड 4 नि, बेयाव पियन पस्ट दङ। बेनिफ्राय बेयावहाय पस्टआ 1 दङ। बेनि सेलारिखौ 9,000 निफ्राय स्टार्ट जागोन। बेयावहाय सोलोंथाइखौ बिदों क्लास 8 फरायनाय जानांगोन, बेनिफ्राय मेट्रिक पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय बारा जेन'बा HS पास, डिग्रि पासफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ नोंसोरो नायफामबानो जाबाय। बेनिफ्राय बेयावहाय जेन'बा बेखौ नोंसोर एप्लाइ खालामनो गोसोबा इण्डियानि सिङाव थानाय जानांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय बेयाव एज लिमिट होनाय दङ। एज लिमिटखौ आं नोंसोरनो दहायनो खोन्थाखाबाय। 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्स सिंनि जानाय जानांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेयावहाय सेलेक्सन प्रसेस होनाय दङ। नोंसोरो बेफोरखौ मोजाङै नायफामबानो जाबाय। मोजाङै नायफामनानै नोंसोरो डाइरेक्ट वाल इन्टारभिउआव थांनानै नोंसोरो इन्टारभिउ लाहैबानो जाबाय। बेयावहाय स्टेपफोर रानना होनाय दङ। बे स्टेपफोरखौ नोंसोरो नायफामबानो जाबाय। 1 निफ्राय 2 सिम दङ। नोंसोरो बेफोरखौ नायफामनानै नोंसोरो वाल इन इन्टारभिउखौ थांनानै हैबानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव फैदो। गाहायाव फैनानै बेयावहाय हाउ टु एप्लाइ होनाय दङ। बेयावहाय नोंसोरो वाल इन इन्टारभिउ जागोन। नोंसोरो बेयाव थांनानै नोंसोरो इन्टारभिउखौ लाहैबानो जाबाय। बेनिफ्राय बेयावहाय एज प्रुफनि थाखाय नोंसोरो बार्थ सार्टिफिकेट नङाबा एडमिट कार्ड लांनांगोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन। बेनिफ्राय बेयावहाय पासपर्ट साइज फट'ग्राफ लांनांगोन। नोंसोरो बेफोरखौ मोजाङै नायनानै लांबानो जाबाय। बेनिफ्राय अल इन अरिजिनाल नोंनि डकुमेन्टसखौ लांनांगोन। जेन'बा नोंनि फरायनायनि डकुमेन्टस गासैखौबो लानानै थांनांगोन। बेनिफ्राय गाहायाव फैदो। गाहायाव फैनानै बेयावहाय इम्परटेन्ट डेट्सफोर होनाय दङ। जेन'बा डेट अफ वाल इन इन्टारभिउ, बेयावहाय जेन'बा इन्टारभिउआ 6 आगस्टआवनो जागोन। जेन'बा नोंसोरो गोसो दङबा नोंसोरो बेयाव थांनानै इन्टारभिउ लाहैबानो जाबाय। बेयो 6 निफ्राय 7 साननै जानो हागौ। बेनिफ्राय बेयावहाय रिपर्टिं टाइम होनाय दङ। बेयावहाय 12:30 PM होनाय दङ। बेनिफ्राय बेयावहाय भेन्यु होनाय दङ। जेन'बा इन्टारभिउनि लकेसन होनाय दङ। बेयावहाय डिस्ट्रिक्ट कर्ट कमप्लेक्स होनाय दङ। बेनिफ्राय धुबरी, बे मोननै जायगायावहाय बेनि इन्टारभिउआ जागोन। नोंसोरो थांनानै हैनो हागोन। बेनिफ्राय गाहायाव होनाय दङ इम्परटेन्ट वेब लिंक। जेन'बा बेनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंसोरो डाउनलड खालामनानै नोंसोरो नायनो गोसोबा नायनो हागोन। बे क्लिक हियाराव क्लिक खालामनानै नोंसोरो नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। जायफ्रा मोजां मोनबाय लाइक खालामदो, लोगोफोरनो थाबैनो शेयार खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो माबाफोर सोंहरनांगौ दंबा कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। बाय।